लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय जाबाय। जायफोर फरायसा बिथांमोना मेट्रिक थामहिनबा हाइ माद्रासा आनजाद लिरदोंमोन बिथांमोननि थाखाय जोबोरै मोजां खौरां बेखिनियाव ओंखारनानै फैदों। सेबा थामहिनबा बर्ड अफ सेकेन्डारि इडुकेसन आसाम थिंजायनिफ्राय फोसावनानै होनाय बायदिब्ला बिथांमोननि जे मेट्रिक थामहिनबा हाइ माद्रासा आनजादनि रिजाल्ट बेखौ फैगोन 7 जुन 2022 खालार थामहिनबा गाबोननि सानाव फोसावनाय जागोन होननानै फोरमायनाय जादों। स' बिदिब्ला बेखिनियाव नोंथांमोननो फोरमायनानै होनि जे बे बोसोरनि थाखाय साबैसे फरायसा बिथांमोना बे आनजादखौ लिरदोंमोन आरो बेनिनो साबैसे फरायसा बिथांमोना बे आनजादाव उथ्रिसार जानो हादों बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन आरो फोरमायनानै होनाय जागोन जे गाबोननि जे रिजाल्ट बेखौ बबे वेबसाइटनि गेजेरजों नायनो हागोन बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। फोरमायनाय बायदिब्ला बे बोसोराव मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजाद होनाय गासै फरायसाफोरनि अनजिमाया जाहैबाय 4,33,032 थामहिनबा 4,31,132 सा। बेनिनो गासै आसामाव गासै एग्जाम सेन्टार्सफोरा जाहैबाय 903। बेनिनो HSLC आनजाद होगिरि अनजिमाया जाहैबाय 4,19,887 आरो बेनिनो मेल केन्डिडेटफोरा जाहैबाय 1,95,181। बेनिनो फिमेल केन्डिडेटफोरा जाहैबाय 2,24,706। बेनिनो हाइ माद्रासा आनजादखौ होदों गासै 11,245 सा केन्डिडेट बिथांमोना। बेनिनो मेल केन्डिडेटआ जाहैबाय 4,199 सा। बेनिनो फिमेल केन्डिडेटफोरा जाहैबाय 7,046 सा। बेबायदिनो गासै देग्लायनि मेट्रिक होगिरि फरायसाफोरनि अनजिमाया जाहैबाय 4,31,132 सा। देग्लायनि मेट्रिक आनजादनि रिजाल्टखौ नोंथांमोना मोननै राहायै नायनो हागोन होननानै बुंदों। मोनसेया जाहैबाय वेबसाइटनि गेजेरजों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मबाइल एपनि गेजेरजों। स' बिदिब्ला बेवहाय गोबां रोखोमनि वेबसाइट होनानै होदों। बेनिनो मोननैसो वेबसाइटनि मुंखौ आं बेवहाय नोंथांमोननो मख'नानै होनि। गिबियावनो दङ results.sebaonline.org। बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेनि रिजाल्टखौ नायनो हागोन। नैथियाव जाहैबाय resultassam.nic.in। बे वेबसाइटआव थांनानैबो नोंथांमोना बेनि रिजाल्टखौ नायनो हागोन। थामथियाव जाहैबाय results.shiksha। बेबायदिनो ब्रैथियाव दङ assam.shiksha। बेबायदिनो बाथियाव दङ jagrunjos.com। बेनिफ्राय assamresult.in। बेबायदिनो गोबां रोखोमनि वेबसाइट होनानै होदों। स' नोंथांमोना बेनिनो बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना बेफोर रिजाल्टखौ गोरलैयै नायनो हागोन होननानै बुंदों। आरो फारसेथिं गुबुन मोनसेया जाहैबाय मबाइल एप आरो बे मबाइल एपआव जुदि नोंथांमोना नायनो लुबैयोब्ला सेबा रिजाल्ट्स 2022 बे मबाइल एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानैबो नोंथांमोना बे वेबसाइटनि गेजेरजों गोरलैयैनो बेनि रिजाल्टखौ नायनो हागोन होननानै बुंदों। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि मायबाफोर सोंनो थाबावबायब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै सोंहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबावगारदो।